नै सिखाव उन्दैया थाखुमा बावबायसो जोंनाव सिम फैसा खावनानै लाबोदों नै सोरनिबा मबाइल गोदान दानबो खावनानै लाबोलायबावदोंसो नै मोखांखौ होथेलायबावबाय नै उन्दैया ओमफ्राय सोरबा गोरिब न'खरनि मानसिया माबा मोनसे दाय मावोबा माबा मोनसे खैफोदाव गोलैयोबा बेखौ मानसिफोरा ओरैबायदि दुखुआव खोलैयो ओरैबायदि नाख्रेबनो हायो बे बाथ्राखौ आं बुजि मोनाखै धोनि गोरिब माबा मोनसे गोरोन्थि मावोबा बेखौ जोङो गासैखौबो एक्सन लानांगोन खासेखौल' नङा बे गोरिब होननानै बे थाखा फैसा गैया होननानै बेखौ जोङो बुनांगौ माबानांगौ एक्सन लानांगौ बिदि नङा धोनिया दाय मावदों गोरिबा दाय मावदों सामफ्रोमबो समान सामफ्रोमबो एक्सन लानांगोन जों गासैखौबो नंगौ गासैजोंबो सिनायजानाय जोंहा दा फेसबुकाव जेरैबायदि भाइराल नुगासिनो सासे सिस्टारखौ एक्सन लानाय बेखौ आं मोजां मोनदों एक्सन लानांगौ नाथाय बे सासेल' नङा गोबां मानसि दंबावो गोबां गाज्रि गाज्रि सिख्ला दंबावो आइजो दंबावो दा बेफोरखौ हमनो हायाखै सासेखौल' हमबाथ' जायाना बेबो गाज्रि मोनगोन आंल' नङा आं गोरिबखायसो आंखौ हमदों बेफोरबायदि सानगोन दा गिबियावनो गासैखौबो खुलुमहरबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नैबे भिडिअआ बेलेग आलदा जागोन आलदा आपडेट जागोन दा गासैजोंबो सिनायजानाय जेम्स बड' ब्लगाबो मोनसे गावनि इउटुब चेनेलाव कमिउनिटि पस्ट लिरनानै हरदों माने बेफोरबायदिनो बाथ्रा नायलांबाय था नोंथांमोन आं स्क्रिनाव होनो नाजागोन फुल भिडिअखौ नायजोब अब्लासो होगोन आरोना दा सासे उन्दै हिन्जावसा सिखावनो आरोना बेखौ हमदों हमनानै सासे सिस्टारा भिडिअ बानायना होदों आं मोखांथ' देखायनाय जानाय नङा बेफोरबायदिखौ अब्लाबो आं मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों ससियेल मिडियायाव जे मानसिफोरा नुबाय थायो आरो मानसिफोरा बुबाय थायो बैफोरबायदि गोरिबनि मानसिखौ सोरबा सेलिब्रिटि सोरबा एक्टर गाज्रि मावदों बेफोरखौथ' हमनांगौ ना बैफोरबायदि जायो आरोना सासेखौल' नङा जाय दायनिगिरि मावदों गासैखौबो हमजोबनांगौ गासैखौबो साजा होनांगौ आंनि बायदिब्ला अब्ला नोंथांमोना ससे क्लिपखौ नायग्रोना ला आं मोनसे ससे क्लिप होनो सानदों सिखाव आरोना गथ'आ सिखाव माने फैसा खावदोंनो माने गुबुन हारिखौ आंबो बुजियाखै माने जोंनि बर' हारियासो जेबो खालामालै खारग'यो दा जोंनि बर' हारिया सोरनिबा बांगालनि न'खराव हाखा मानसिफोरनि न'खराव हाबोबा बुनानै बुथारखागौमोन जोंनि बर' हारिया जेबो खालामा जोंनि बर' हारिया अननाय दङ आरोना क्लिपखौ नायग्रोना ला नोंथांमोना आं होगासिनो दङ फार्स्टआवनो नै सिखाव उन्दैया थाखुमा बावबायसो जोंनाव सिम फैसा खावनानै लाबोदों नै सोरनिबा मबाइल गोदान दानबो खावनानै लाबोलायबावदोंसो नै मोखांखौ होथेलायबावबाय नै उन्दैया ओमफ्राय गाबबावबाय ओमफ्राय बुबागारानो बेबायदि उन्दैया मानो बिदि सिखाव जालाबायनांगौ जाखो गोदाव सोरावनो बुनाय बायदि गाबबावबाय ओमफ्राय दस्रा जायगायावबाथ' बुजागौमोन बे दस्रा गावसिनि जाथिफोरमोनबा मबाइलाबो गोदान दानलायबाव नै आइटेललायबावसो नै खावनाय ना मानायथाय सोरनिबा नै गोदान दाननो न' सिङावनो हाबनानै फैसा खावनानै लाबोदों सिमबो खावनानै लाबोदों साला जोंनाव खानायाबो हाइलाइट होबावनायसो नै थाखुमालायबावबायसो मोखां सोखां फांथेलायबावो नुबायना नोंथांमोना माने सिस्टारा ओमफ्राय मबाइलबो खावदों होनना बुंदो दा जेबो नङा हगारना होबानो जाबाय उन्दै मानसि बुजि मोना माबाया गावनि बिमा बिफायाबा मा जानांगौ एसे गोरिब अबस्थायाव दोङो बिनानावा बेनिखायनो बेखौ माबादों आरोना हाजिरा मावना जानांगौ माने बेफोरबायदि दा उन्दैबो बुङो दा जों रायनोबो हाया उन्दै गथ' मा बुंनो दा बेखौथ' नोंथांमोना मोनथिखाबाय ओमफ्राय भाइरालनि सायाव मियानिफ्राय मोनसे भाइराल सोलिगासिनोमोन सासे सिस्टारनि कनजिका बर' नामामोन कनजिता ना मामोन दा बिनिनो जेम्स ब्रादारा मोनसे गावनि इउटुबनि गेजेरजों कमिउनिटि पस्टआव लिरना हरदों नै आं फरायना देखायला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं होलांगासिनो बेनो आरोना माने जेम्स ब्रादाराबो बिराद मोजां बाथ्रा बुंदों नोंथांमोना फरायना नायबानो जाबाय आङो स्क्रिनाव होना होखाबाय नै बेनो आरोना दा बेनो धोनि गोरिब लोगोआव खोथा गैया गासैखौबो एक्सन लानांगौ जाय गाज्रि मावदों जाय खान्दा खान्दा फिन्दा देखायदों बेखौ सासेखौल' साजा होना लाब गैया गासैखौबो होनांगौ सासेखौ होबालाय मा जानो गासैबोथ' खमान ना गासैनिबो मोदोमा लहा नङा गासैबो मोदोमसो बैफोरबायदि जायो आरोना दा बेखौनो जोङो लुबैयो जायफोरा गाज्रि बेफोरखौ
गासैखौबो एक्सन लानाया मोजां आरोना आंनि बायदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनिमोन नोंथांमोना नायनानै बुजि मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन जौ लोंनानैसो बिराद गोसोयो बोथोर मोनलै नै लोंबावसै गैला हाथाया लोंनांगौलै जोंहा बिदिनो रागानि गानो लोंना हो सोल ओरै लोंखाबाय आं गंबा आंहा सोना हो आसल Motanju, long motanju. Biar dimafra, suatu kemudian. Biar dimafra kokula piku kokula pila bersatu. Dengan lain pun kita itu bagus. Sosial media itu sampai pun nilainya. Dunia sahaja dimafra ni. Sahaja dimafra ni. Mahbaja aku dici. मानोना बेफोरो खारन जों गोबां मानसिफ्रा दानि गोदान जोलैया धोरोमनिफ्राय लासै आनज्रायलाङो माने बुङो हमनानै ला आं बै मादैखौ बुंबाय सिगाङाव जिरायना थानाय मादैखौ ससमा गाननाय मादैखौ बुंदों दा मादैया फिसा दङ गैया होमबा फिसाजो थागोन फिसाला थागोन फिसाय थागोन बिहाव थागोन बिखुनजो थागोन बिमा थागोन बिफा थागोन मादैखौ गावनि फिसाया गावनि बिसि महरै बाहायो बिनि बिहावा बेखौ बिहामजो महरै बाहायगोन आरो मादैयाबो गावनि बिहावखौ बिहाव महरै बाहायगोन गावनि फिसाखौ फिसा महरै बाहायगोन गावनि बिफाखौ बिफा महरै बाहायगोन बिफाया फिसाजो महरै बाहायगोन नाथाय जेला जोंनियाव धोरोमा गैया जालाङो जेला जों नास्तिक जायो अधोरोम जायो धोरोमनि गियाना जेला मानसिनाव गैया जायो अब्ला मा जायो फिसाया बिमाखौ बिमा नोजोरजों नायनो हाया जायो बिहामजोआ बिहावखौ बिहावनि नोजोरजों नायनो हाया जायो बिखुनजोआ बिहावखौ बिखुनजोआ बिहामजोखौ बिहामजो नोजोरजों आं भिडिअखौ अब्ला फोजोबनाय जामारबाय नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदान लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो गुबुन हारिफोरासो सिखाव ओंखारसोदों दै एसे सेफ थाबानो जाबाय कियारै थाबानो जाबाय न'फोराव मानसि थायालासिनो जेराव मेराव अखार लांबाबो माने एसे सेफै खालामना दोनलां न'फोराव माने मोखौ बोरमा खावनाय गोबां सिखाव ओंखारलाबायदों आरोना बेफोरबायदि गोजान गोजान जायगाफोराव आं खोनानो मोन्दों क'क्राझार बेफोरबायदि आं गोबां खोनानो मोन्दों आरोना सिखाव दा सिखावखौथ' हमना मोनबाथ' साजाया मोनखायो सिखावफोरा ओरैनो खारग'खाया बेनिफ्राय साजा मोननायाबोथ' गिदिर बाथ्रा जाय सिखाव खावना जायो बिसोर बुजि मोनगोन आरोना जिबायदि साजा मोनगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आंनि भिडिअनि टपिकआ जाहैबाय गोरिब धोनिनि लोगोआव जेबो बाथ्रा गैया नोंथांमोना जायखौ नुदों बेखौ साजा होनांगौ आरोना सासेखौल' नङा गोरिबखौ हादों माने गोरिबखौ नङा बार बुंबाय बे बाथ्राखौ दे नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय